धेमाजि जिल्लायाव बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो फोरोंथाय होदों बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजा दामनाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादनि जुथायै बानजायनायाव 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादाया दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादायाव जनाय हालामनि मुस्रि दिपुराम बर'खौ सेरजा आरो सिफुंनि फोरोंगिरि महरै फोरोंथाय होनायाव फोरोंगिरि महरै फोरोंथाय होदों। खाम फोरोंगिरि महरै मुलुगसा बर'खौ फोरोंथाय होनायाव मोननो हादों। बे हाबाफारिखौ मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा गामिनि सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोरखौ बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजा दामनायाव आखा फाखा जानांगौनि थाखाय दामजु फोरोंथाय मावबादाखौ होदों होननानै फोरमायदों। दिनैनि मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव मागुरमारि गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानानै मावबादाखौ फोजोबनाय जायो। आंखौ मागुरमारि गामिया रायजो राजाया सानखांगिरि बिथांमोना साननानै उन जोलै जोंनि दामजुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोलोंथाइ होलांनो थाखाय लिंना लाना फैदों। बेनिफ्राय जोब्बायानो दिनै बिदाय सान। बिदाय सानाव दा थांनो जाबाय आरो। बेसेबांसो रोंखो गथ'फ्रा? रोंनायाथ' नों मिउजिकखौ नों मास मोनसेयाव रोंनाया गोरलै खोथा नङा। अब्ला प्रिलिमिनारि जा ABC सेरजा दामनायनि, खाम दामनायनि, सिफुं दामनायनि बेखिनिखौ होनो हादों आरो आं नुनो मोनदों मास मोनसेयावनो बिथांमोना बहुद आयत्त' खालामनो हादों। फोरोंनानै आं ओरैबायदि मोजां मोनदों। बे गामिनि जा साननाय हनाय, रायजो राजानि अनलायनाय, जा थांखि खामानि मावनो लानाय हारिनि थाखाय, उन जोलैनि थाखाय मोजां। थांखियाथ' बे जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखायबा जोङो गावनि दामजुखौ, गावनि गासै मोनफ्रोम बिथिंखौ जोङो फोथांना लाखिनांगोन। बे हिसाबै जों जायफोर गोरों गोरा रायजो राजाया मदद होनांगोन, बोखांना लाबोनांगोन। दा बहायथ' बहुद दंमोन। बे गासैबोथ' हाया, गावबा गाव मोनसे इन्टारेस्ट थायो नालाय। जायफोरा इन्टारेस्ट जादों, गोसो दङ, फैदों। दा 20 जनसो दङ आरो गासै। बिदिनो मा फोरोङो? बेनो दा फार्स्ट टाइमाव जोङो सेरजा लादों, सिफुं लादों, लावखार सिफुंखौबो लादों, खेराइ सिफुंखौबो लानाय जादों। ओमफ्राय खाम, बे मोनथामखौ लानाय जादों। खाम, सिफुं, सेरजा दामोब्ला सिफुं सेरजा दामनानै जिउ खांनो हागोन ना हाया? बेनि सायाव मा फोरमायगोन? बेथ' बे जोंनाव ओरैबायदि बुंनाय दङ, खाम सेरजा दामबा दुखिया जायोनो, माबा सिफुं दामबाथाय माबा हाथाय गयोनो। बेथ' इम्पसिबोल नंखाथारा एकदम। ओरैनो मानसिफोरखौ माबा नार्भास खालामना दोननायसो, सिगिना दोननायसो। खोथाया नों गासै बिथिंजों जोङो लोरबां जानो हायो जुदि बाहायनो रोङाबाथाय। नों सेरजा दामबा जुदि दुखिया बे नङा। दा आं दुखिया जादों नामा? आंथ' दुखिया जायाखै। आंथ' गुबुनाव मुलुगाव मिथिजादों। सिफुं दामनायफोरा दिनै सिफुंजोंनो न'खर सालायदों, न'खर जादों। उन जोलैनो रायजो राजा गोजोन होनो हादों, उन जोलैनो सोलोंथाइ होलांनो हादों, लामा देखायलांनो हादों। नंखाय बियो सेरजा दामबा दुखिया जानाया नंखाय आरो। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गडेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र', पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।